रायजो राजा नोंथांमोन समाजनि थाखाय मोजां खोथा साननानै मोजां हास्थायनानै जायफोर भिडिअ लाबोयो बिसोरो दाया जामारो। थारैनो जों जायफोर मोजां साननानै भिडिअ लाबोदों बिसोर गासिबो दायानो जाजोबदों। गोबां मानसियानो जाय मोजां भिडिअ लाबोयो जाय समाजनि मोजांनि थाखाय खामानि मावनो सानो बिसोरो दाय जायो। दा आंहाबो दायानो जामारबाय। हेलौ लोगोफोर, वेलकाम बेक टु माय इउटुब चेनेल जसना ब्रह्म क्रिएशन। नोंथांमोनखौ आं दिनै आंनि इउटुब चेनेलाव आरोबाव खेबसे बरायहरबाय। आसा खालामो नोंथांमोनहाबो मोजाङैनो दं, आंबो दासान्दि मोजाङैनो दं। दा आं मोनसे टपिकखौ लानानै सावरायनो होननानै आं दिनै आरोबाव बे भिडिअखौ लानानै फैबावबाय लोगोफोर। आं दाखालिसो साननैसो सिगां दा सोलिफुबाय थानाय जायनि खोथाफ्रा बाथ्राफ्रा ससियेल मिडियायाव गोसारगासिनो दं बिनि सायाव भिडिअ लाबोदोंमोन। बिनि सायाव लाबोनाय भिडिअखौ गोबां मानसिफ्रा आंखौ गाज्रि मोनदों, गाज्रि कमेन्ट हरदों। दा बिनि सायावनो सावरायनो होननानै आं आरोबाव बे भिडिअखौ लाबोदों। आं दाख्लैनो बुंखादोंमोन, समाज आरो संसारानो बिसोरखौ थुलुंगा होयो जायनि थाखाय बिसोरो लाइ मोननानै आरोबाव बांसिन खालामनानै दा थारैनो बेफोर बाथ्राया नंगौ, सैथो। साननैसो सिगां दानि जा ससियेल मिडियायाव जा बाथ्रा गोसारगासिनो दं खनजिथा बिनानावनि बाथ्रा, बिनि साननैसो सिगां आङो मोनसे भिडिअ बानायनानै हगारदोंमोन। दा बेवहाय गोबां फंबाय बिनानावा आंखौ गाज्रि कमेन्ट हरदों, जेराव संसार आरो समाजा बिसिनि दृश्य आरो बिसिनि रावफोरखौ गाज्रि मोनगासिनो दङ। बेबायदि समाव आंबो फंनैसोबाबो खनजिथा बिनानावखौ बुंहरदोंमोन। दा बिनि सायावनो फंबाय बिनानाव सानैसोआ ओरैबायदि मेसेज नेगेटिभ पइन्टजों मेसेज हरदों बा कमेन्ट हरदों। बे कमेन्टनि रिप्लाइखौ होनो थाखायनो आं बे भिडिअखौ लाबोदों। आरो जानो हागौ आंनि भिडिअआ बेनो जोबथा बे टपिकनि सायाव। आं नामफोरखौ फारि फारि खिथालांग्रोनोसै, बिनिफ्राय जाय बांसिन नेगेटिभ पइन्टआव बाथ्रा बुंहरदों बेखौ आं दिनै आरोबाव नोंथांमोननो सिगाङाव फोरमायहरगोन। गिबियावनो दङ बि.आर. ब्रह्म, तिनिसा नार्जारि, सुस्मिता ब्रह्म, बेनिफ्राय सोदोमस्रि मोनथाय बर'। बिथांमोनहानो बे भिडिअनि सायाव बांसिनै नेगेटिभ पइन्टआव आंनो माबा हरदों। थारैनो नंगौ, जोंनि ससियेल मिडियायाव जिबायदि समाजा एक्सेप्ट खालामथावै माखासे दृश्य, माखासे भिडिअ, माखासे बाथ्राफोर लाबोयो, बैसोरबायदि मानसिखौ थुलुंगा होग्राया जोंनि समाजाव गोबां दङ, गैया नङा गोबां दंमारो। आरो बिसोरनि थाखायनो बिसोरो लाइ मोनमारो। बे बाथ्राखौ गोबाङानो सानो, गोबाङानो बुंगासिनो दं। बेनिफ्राय आं दा बुंनोसै, जाय बांसिन नेगेटिभ पइन्टजों बाथ्रा कमेन्ट लिरहरदों बे जाबाय बि.आर. ब्रह्म। बि.आर. ब्रह्मआ सोर, बबेनि आं मिथिया, बेसेबां बैसोनि आं मिथिया। बिथांनि प्रफाइलखौ आं नायदोंमोन, माबायदि आरो बेसेबां बैसोनि जानो हागौ होननानै, नाथाय फट' गैया बेहाय। बे बि.आर. ब्रह्मआ आंखौ सोंदों खनजिथाखौ बुंहरनो नों सोर होननानै। दा आं खनजिथाखौ आंल' बुङाखै, संसारा बुंदों, गोबां इउटुबारफ्रा बुंगासिनो दङ जे बिथांखौ सोरबा मोजां रावजोंबो बुंहरदों, सोरबा गाज्रि रावजों रायनानैबो बुंहरदों, सोरबा बुजायनानै अननाय रावजोंबो बुंहरदों। नाथाय खनजिथाया मानियाखै। बे लामाखौनो बियो सिगाङावबो बियो दख'ना फैला-फैलि मोसानायाव अनेक रायजो राजाजों रायजानानै कन्ट्रल खालामजाबाय। बिनि उनावबो आरो थाङै बियो बे खामानिखौनो मावलांगासिनो दं। बे हिसाबै बि.आर. ब्रह्म फंबाय, नोंथाङा मानो इसेबां गाज्रि मोनदों आं बेखौ मिथिया, खिन्थु आं बुंदोंमोन जे समाजाव आरो संसाराव गाज्रि जेखौ जोंनि समाजा उन्दै गिदिर गासिबो मबाइल लानानै, आखाइयाव मबाइल लानानै नायजोबो। बेबायदि गथ' गथायफोरनोबो खोनासंहोनो मोनै बाथ्राफोरखौ लाबोनो नाङा। नों बेफोरबायदि भिडिअफोरखौ ससियेल मिडियायाव लाबोनो नाङा होननानै आं बुंहरदोंमोन। बेवहाय बिनि उनावबो बियो खालामबाय थानायखौ आं नुदों, जायनि जाहोनाव आं
मोजां भिडिअ लाबोनो रोंलाब्ला नोङो खामानिखौनो मावनानै जादो बेवहायनो नोंहा मान सन्मानबो थागोन आरो बयजोंबो बाख्नाय जानायबो थागोन होननानै दा नाथाय नों माखौ इसेबां गाज्रि मोनदों आं मिथिया ससियेल मिडियायाव ओंखारनाय बाथ्रा बे साफा सानै गाज्रि खामानि बा साफा सानै भुल खालामनाय मानसिफोरखौ बुंहरनायनि सायाव नोंहा मानो एसेबां देहायाव नांदों आं बेखौ मिथिया नोंहा पार्सनेलि बेजों मा दङ आं बेखौ मिथिया नोंनि बुंनाय मथे बेफोरबायदि नाख्रेबजानाय निदानाव गोग्लैनाय मानसिफोरखौ आं बोखांग्रासो होननानै नों कमेन्टआव लिरदों बे आंनि कमेन्टआव भिडिअनि कमेन्टआव जाय नायो बेनो नुगोन नोंथाङा बुंदों खिन्थु नोंनि मथेब्ला मा बेबायदि ससियेल मिडियायाव लाबोनाया मोजां खामानि ना गाज्रि खामानि जोंथ' बेखौ गाज्रि बुङाखै कनजिताखौ जोङो रिल्स बानायनाङा बेबायदि नोङो भिडिअ लाबोनाङा होननानै जों बुङाखै कनजिताया लाबो मोजां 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 भिडिअ लाबो गाज्रि राव गाज्रि दृश्य बेफोरखौल' दा लाबो होननानैसो संसारा बादा होगासिनो दं बेखौ मानियैयावसो बे बुंबावदों बे थांबाय बे बिआर ब्रह्म फंबाया गोबां बाथ्रा बुंहरदों दे जाय माने एसे पजिटिभ पइन्टआव माने आंनि बाथ्राखौ जायफोर माने एसे सापर्ट खालामनानै बुंहरदों बेनो साफा कमेन्ट हरनानै बियो रिप्लाइ हरै बियो सोंखारि हरजोबदों बा बुंहरजोबदों बे बिआर ब्रह्म बेनिफ्राय सेकेन्डआव तिनिसा नार्जारिया मा बुंदों ओइ बुरि जों बयबो थाखा खामायनानै जाथों होननानैसो साबस्क्राइब खालामो लाइक खालामो होननानै बुंदों थाखा खामायनाङा होननानै सोर बुंदों बिनानाव तिनिसा जोंबो बुङाखैथ' जोंबो बुंदों इउटुबाव जुदि थाखा गरसे गरनै खामायनानै जायफोर न'खर सालायनो हायो बे सालाय नाथाय बेबायदि गाज्रि दृश्य गाज्रि भिडिअ लाबोनानै नङा मोजां भिडिअ लाबोनानै खालाम आरो बेबायदि होननानैसो जों बुंदों जोंथ' आंल' नङा समाज संसाराथ' बेखौ बादा होआखैमोन अनेक मोजां बाथ्रा जों बुजायदोंमोन बेनिफ्राय सुस्मिता ब्रह्मआ बिथांनि फट'खौ आं मोनदों बिथाङाबो उन्दै गथ' कनजिता बायदिनो उन्दै गथ' बिथाङाबो साननो हाया बुजिनो हाया बेफोरबायदि गथ'फ्रानो माने गाज्रि कमेन्ट हरो जायनि थाखाय जों बेफोरबायदि कमेन्टखौ रिप्लाइ होनो गोनां होननानैनो जों साना मानोना बिसोरो साननो हायै बुजिनो रोङै मानसिफोरनिसो कमेन्टखा दा बे सुस्मिता ब्रह्म बिथाङाबो रिल्स बानायो आंखौ खि बुरनानै जानो थिनहरदों बे सुस्मिता ब्रह्म बिनानाव आं नोंनि माबाखौ नायदों नोंनि रिल्सफोरखौ आं नायदों नोंनि रिल्सफ्रा गाज्रि जायाखै मोजां जादों आरो बेबायदिनो जुदि सुस्मितायाबो मोजां रिल्स बानायोब्ला हयथ' दिनैनि दिनाव माने दिनैनि बे समाव माने ससियेल मिडियायाव बेबायदि दावराव दावसि जानाय नङामोन खोमा बेनिफ्राय नोंसोरो बेखौनो गाज्रि मोननानै बैसोर बायदिखौ सापर्ट खालामनानै जोंखौ नोंसोरो मोजां गाज्रि अनेक बाथ्रा बुंहरो बेनिफ्राय दङ सोदोमस्रि ब्रह्म मोनथाय बर' बेनिफ्राय मोनथाय बर' बिथाङा मा बुंहरदों जायहा गोहो बोलो गैया जायहा रावबो गैया बेखौ नाख्रेबो होननानै बुंहरदों मोनथाय बर' नोंथां कनजिताखौथ' रावबो गोहो बोलो गैयैखाय नाख्रेबाखै नङा कनजिताखौ गोबाङानो बुजायहरदोंमोन सोरबा अननानै सोरबा रायनानै बिदिनो बुजायहरदोंमोन जे ससियेल मिडियायाव बेबायदि नायथावै दृश्य नायथावै खोनासंथावै भाषाफोरखौ लाबोनो नाङा होननानै बे बारा मानियालाबानो बारा खालामबाय थानायावसो माबादों समाज आरो संसारफोरजों बेबायदि रायजानो बा बुंजानो गोनां जादों नोंसोर मानो खोथाफोरखौ बुजियालाबानो बेबायदि जानला मोनला बाथ्रा बुंहरलाबायो नाख्रेबदों होननानै मानो बुंखो नोङो नाख्रेबाखै नङा आं मिथिगौ कनजिता बिनानावा खस्थ' मोनाखै नङा लाइफआव खस्थ' मोनदों बियो जेरावहाय गोरिबबो नालाय गोरिब मानसिफ्रा खस्थ' मोनो आरो बेबायदिनो थाइसे थाइनै इउटुब चेनेलनिफ्रायनो भिडिअ खालामनानै मोसानानै थाइसे थाइनै खरसा मोनोबालाय माथो गाज्रि बाथ्रा बेखौ साननानै बियो ससियेल मिडियायाव फैदों आरो मोसादों नाथाय बिनिया सिमा बारदों माने जेखौ माने संसार समाजा एक्सेप्ट खालामा बेखौ बाराद्राय खालामनायावसो समाजा बेखौ बुंहरदों आरो समाजा बुंसेयावबो मानियैयावसो बियो बेबायदि बयजोंबो रायजानो बुंजानो गोनां जादों
बेखौनो नोंसोरो नाख्रेबदों बायदिसिना नोंसिनि खोथायानो बिसोरखौ थुलुंगा होयो, बांसिन थुलुंगा होदों। बेनिफ्राय सोदोमस्रि नों मालायनाव ओंखाम संग्रा जाहैगोन नामा होननानै बुंदों। आं बुंहरदों जे सोदोमस्रि बिनानाव अबस्था साय बेबस्था, जेब्ला मानसिया जा खामानि मावनानै थांनानै थानो गोनां जायो, जा मावनानै जानो गोनां जायो बेखौ बयबो मावनानै जानो गोनां जायो। आंबाबो बेफोरबायदि मावनानै जानो गोनां जायोब्ला जानो हागौमोन, नाथाय टपिकआ बेयाव फैयाखै। आं बुंदोंमोन जे नों खोथाखौ मोजाङै बुजिनानै साननानै बाथ्राखौ बुं। आं बुंदोंमोन जे मोजां भिडिअ लाबोनो रोंलाब्ला, बयजोंबो गाज्रि मोनजानायल' नोङो बाथ्रा भिडिअ लाबोयोब्ला नोङो बयजोंबो रायजास्लायस्लाय बुंजास्लायस्लाय गाज्रि मोनजास्लायस्लाय नोङो मानसिफोरनाव खामानिखौनो मावनानै जा, बे खामानिखौ दा माव होननानै। मानोना समाजा नोंखौ बयबो नायनो बाजोब्बाय, बयबो गाज्रि मोनजोब्बाय नोंनि भिडिअफोर लाबोनायाव बा नोंनि बाथ्राफोर बुंनायाव। बेबायदि रावसो आं बुंदोंमोन। सोरनिबा गाज्रि भिडिअ लाबोनाय आरो समाज संसारखौ गुबुंले लेथ्रा खालामनो नाजानाय मानसिफोरखौ सापर्ट खालामनानै जोंफोरखौ जाय माने फंबाय बिनानावमोनहा गाज्रि कमेन्ट हरदों, बै गाज्रि कमेन्ट हरग्रा फंबाय बिनानाव, आं नोंथांमोनखौ बुंदों, नोंसोर जेखि जोंखौ बा जेखि आंखौ गाज्रि भाषाजों गाज्रि राव बुंहरनानै जेखि कमेन्ट हरा मानो, आं आंनि जायगायावनो थागोन, आं आङैनो थागोन आरो समाज आरो संसारा बिजिरगोन सोर राइट सोर रं, आरो बै समाज आरो संसारनि बिजिरनायासो देरसिन बिजिरनाय। रायजो राजा नोंथांमोन, दा आं रायजो राजा नोंथांमोनखौनो बुंहरनोसै, दा बिसोरो जुदि जोंफोर बुंनाय जोंफोर बुजायहरनायखौ एसेबां गाज्रि मोनोब्ला मा खालामो खालामबाय थाथोंसै, मा मावो मावबाय थाथोंसै, जाय मोजां मोनो बिसोरो नायबाय थाथोंसै, आरो जाय मोजां मोना नोंथांमोनहा मेगन मेसेबनानै थादो। जों बेबायदि समाजखौ फोसाबनो साननानै जुदि मोजां बाथ्रा बुंहरोब्लाबो जोंहासो बेबायदि दाय जायोब्ला जों जेबो बुंहरनायाव गैला। बेनिफ्राय आंनि बिनि सायाव लाबोनाय भिडिअआ बेनो जोबथा। रायजो राजा नोंथांमोन, आंनि बुंनायाव गोरोन्थि जायोब्ला निमाहा होदो। गोजोन्थों, खुलुमबाय।